खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटीआव हेर'इनजों लोगोसे आइजो ड्राग्स फालांगिरिया हमजादों। गुवाहाटीनि अदालबाख्रायाव बिहु दान होनायनि जेंनाखौ लानानै सासे लाइमोनखौ गाग्लोबदों। गुवाहाटीआव आयेन बेरेखा रां दाबिनायनि थाखाय इनफर्समेन्ट अफिसारा हमजादों। गसाइगावनि बामोनखोरायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 166थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। मोन 348 मासनि पन्चायत बिसायख'थि बियाबनि गेजेराव बिजेपिआ मोन 325आवनो देरहागोन बुंदों हिमन्त। भुटाननि राजाया जगिघ'पानि इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक पार्क साइटखौ नायगिदिंहैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बशिष्ट पुलिसनि सिग्रोमनायाव गुवाहाटीनि सावखुसि ओनसोलाव ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव सासे आइजोआ खाजादों। दायनिगिरि आइजोखौ हाइलाकान्दि जिल्लानि आगालपुरनि थागिरि साजिदा बेगम 32 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बे सिग्रोमनाय समाव पुलिसआ बेनिफ्राय गासै 278.38 ग्राम लिरथायनि मोनब्रै साबुन बाक्सु आरो सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे मोन 13 प्लास्टिक पेकेट बोखांनो हादों। बैफोर फेग्रा मुवाजों लोगोसे पुलिसआ बेनिफ्राय नोगोद 1,49,500 रां गंसे मबाइल फन जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो पुलिसआ पाटासिल आमबारि पुलिस थानानि सिङाव थानाय नतुन बस्तिनि तदलपारायाव दायनिगिरिजों सोमोन्दो थानाय गंसे भारा न'आवबो सिग्रोमदोंमोन। बैयाव सिग्रोमनायनि गेजेरजोंबो 1,800 लांदां पेकेजिं मुवाफोर आरो 100था लांदां साबोननि बक्सफोरखौ बोखांनो हादोंमोन, जायफोरखौ फेग्रा मुवा फाननायाव बाहायनाय सन्देह खालामदों। गुवाहाटीनि अदालबाख्रा ओनसोलाव बिहु दान होनायखौ लानानै हर गेजेराव नांलायनाय जाथाया हिंसायारि महर लादों। बे जाथायाव सासे लाइमोना ब्लेडजों गाग्लोबजानानै गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया बेलटली पाहारनि मोनसे जायगायारि बिहु कमिटिया गबिन्द हाजरिकानिफ्राय अनसुंथाइ महरै 1,000 रां दाबि खालामनायनि उनाव जादोंमोन। हाजरिकाया 1,000 रांनि सोलायै 500 रां अनसुंथाइ होनो जासिदोंमोन, जायनि जाहोनाव सासे जायगानि थागिरि आसाम पुलिसाव जवान महरै खामानि मावनाय पद्मकान्त दासजों नांज्लायनाय जादोंमोन। बे जाथायखौ नुनाय सुबुंफोरनि बायदिब्ला दासनि फिसाज्लाया बाङाय बिबांनि रांखौ लानानै गबिन्द हाजरिकाजों गाज्रि आखु दिन्थिदोंमोन, जायनि जाहोनाव हाजरिका आरो सेंग्रानि गेजेराव दुंहाव थासारि जायो। नांलायनाय दुंहाव थासारिनि उनाव पद्मकान्त दासआ हाजरिकाखौ ब्लेडजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव गोदोनायाव गोब्राब जोखोम जायो। बेनि अनगायैबो दुंहाव थासारिनि समाव दासआ हाजरिकानि बिमाखौबो गाग्लोबदोंमन होननानै अजद होदों। बे समाव जोखोम जानाय सेंग्राखौ थाबैनो गंसे सोरखारि नङि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बबेखानि बे समाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। जाख्ल'नायनि सायाव सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटीनि बशिष्ट पुलिसआ इनफर्समेन्ट अफिसार नबदेकाखौ नांगौ रोखोमनि गनायथि गैयाजासे अन्थाइ बाला आरो हा बायदि मुवाफोरखौ रोगाग्रा ट्राक आरो डाम्पारफोरनिफ्राय आयेन बेरेखा रां खांनायनि दायाव खाजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आयेन बेरेखा रां दाबि खालामनाया जराबाद, 14 माइल आरो खानापारानि माखासे ओनसोलाव जादोंमोन। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आयेन बेरेखायै रां दाबिनायनि सोमोन्दोआव बशिष्ट पुलिस थानायाव मोननै गुबुन गुबुन गसर थिसननाय जादोंमोन नबदेकानि बेरेखायै। बेफोर अजदनि सायाव बिथा खालामनानै नबदेकाखौ खानाय जादों होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि नबदेकानि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गुबुन 7 सुबुंखौ खानाय जादों। खाजानाय 7 सुबुंनि सिनायथिखौ सौरभ रंफी, कुलेन रंफी, नाजिरुद्दिन आहमेद, बिपुल इंटी आरो नंकुर होननानै सिनायथिनो हादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बामोनखोरा गामियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 166थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंनि समाव मुलुगनि गोजोननि थाखाय जयग' प्रज्वलन खानाय हाबाफारि जानानै थाङो।
बे हाबाफारिखौ दैदेनदोंमोन समरेन नार्जारिया। लोगोसे हाबाफारिजों लोब्बा लानानै गोदानै लुफुंनो लानाय जायगानि खुन्थिया गायसङो मुश्री रमेश चन्द्र ब्रह्मआ। लोगोसेनो बे हाबाफारियाव शास्त्र बिसार मेल, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ खौरां फरायथिनाय बायदि हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव आलासि हिसाबै ब्रह्म धोरोमनि सिबियारि रमेश चन्द्र ब्रह्म, कनस्याम बसुमतारीजों लोगोसे गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि आरो बामुनफोरा ओनसोलनि गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि सुबुंफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। फैगौ मे दाननि 2 आरो 7 खालाराव आसामाव जानो गोनां पन्चायत बिसायख'थियाव गासै मोन 348 मासिनि गेजेराव बिजेपि दोलोनि NDA एलायन्सआ गासै मोन 325 मासियावनो देरहासार जानो हागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। बेनि अनगायैबो मोन 37 जिल्ला परिषदनि बिसायख'थियाव मोन 35 बिजेपि आरो मोननै एजिपि दोलोआनो मोननो हागोन। लोगोसे मोन 288 आन्चलिक पन्चायतनि गेजेराव बिजेपि दोलोआ 259 आरो एजिपिनि दोलोआ 29 मासियाव एजिपि दोलोआ देरहासार जानो हागोन होननानै जोबोद फोथायनायजों दाबि खालामबावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसामनि गासै मोन 34 जिल्लानि गेजेराव मोन 27 जिल्लायावनो फैगौ 2 आरो 7 मेयाव मोननै फेजआव बिसायख'थिया जागोन आरो 11 मेयाव भट साननाया जागोन। गासै 1.80 कौटि भटारफोरा बे पन्चायत बिसायख'थियाव भट होगोन। भुटाननि राजाया जगिघ'पानि इन्टारनेशनेल माल्टी मडेल लजिस्टिक पार्क साइटखौ नायगिदिंहैदों। भुटाननि राजा जिग्मे खेसर नामग्याल वांचुकआ दिनै आसामनि बङाइगाव जिल्लायाव थानाय जगिघ'पायाव लुबाय थानाय इन्टारनेशनेल माल्टी मडेल लजिस्टिक पार्कनि जायगाखौ नायगिदिंहैदों। राजानि सौफैनायनि सिगां रैखाथिनि हानजाया लाहार फाहारखौ गोख्रों खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे दावबायनाया फालांगिनि थाखाय गोनांथि दङ, मानोना जगिघ'पाया भारतनि गिबिसिन इन्टारनेशनेल माल्टी मडेल लजिस्टिक पार्क। बे मावथांखिया नसुंसेनि हादरफोर गुबैयै भुटान आरो बांलादेशजों फालांगि आरो फोनांजाबनायनि मोनसे गोदान मुगा जागायगोन होननानै आसा दङ, जाय गोख्रों ओनसोलारि रांखान्थियारि हेफाजाबनि लामाखौ गोख्रों खालामगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।